लोगोफोर दिनै मोनसे गोदान आपडेट लानानै फैलायबाय आरो फंनैसो बाथ्रा सावरायगोन। बिनि सिगां मोनसे गुसुं माने मा होनो सल'बाथा माने खोनासंनानै लाग्रोदो आरो रायजोफोर, ओमफ्राय बिनिफ्राय रायज्लायनोसै। माने बे जाहैबाय चन्दन ब्रह्म सार बिथांनि माने काहानि आरो जिखुनु नायलांग्रोबानो जाबाय। गैला गैया राजनितिकआ इसेबां गोरलै नङा फंबाय, राजखान्थिया इसेबां गोरलै नङा। नोंखौ हिमन्त बिश्व शर्माया मोसाहोदों, बिटिआर सुक्तियाव नोंखौ सहि खालामहोदों, शिब बानायनो होनानै नोंसोर स्रोद स्रोद हरनि 12टा हरनि 2टायाव नोंसोर रायलायखुमानाया दिनै मा मोनखो फंबाय? दिनै मा मोनखो? नोङो दिनै राजनैतिक भाबै ध्वंस आरो नों जिबनाव सिखारनो हाया, खारन नोंनो बाराद्राय जाखाबायमोन। नोंनि थिफुनाय गिदिर मानसिफोर सोमोन्दो गैयै। खोनाबाय दा लोगोफोर, सोरनि खाफाला माबायदि जायो आरो सोरनि लाइफआ बबे समाव माने बबे गोरोन्थिजों जुजिनाङो आरो बबे खैफोदाव गोग्लैयो रावबो मिथिया, नङा होमब्ला? दिनै सासे बिराद गोरों इन्टेलेक्सुवेल बर'नि दैदेनगिरि, जाय समाव बिटिसिखौ सोरजिनायाव बिथांमोननि आखाइ दंमोन, मानाव गेदेर हाग्रामा महिलारी सारनि दैदेननायाव। आरो बेजों लोगोसे सासे दंबावो खाम्फा बरगयारी सार बिथांमोन। दा बिथांमोना बिटिसिखौ लाबोनायाव माने गोबां माने आखाइ दं। दिनै बै दैदेनगिरि बिथांमोनहा बबे समजों जुजिदों आरो बबे माने मा होनदों हाखराव गोग्लैदों, माने बिथांमोनासो मिन्थिगौ, रायजोफोर, नङा होमब्ला? इसिबां माने साननो हनो गोरों इन्टेलेक्सुवेल बिथांमोना जुदि बेफोरबायदि गाव गावनि खैफोदखौ गावनो जुदि बुथुमनानै लायोब्ला, गावनि आखाइनि रुवाखौ जुदि गावनि आथिङाव दानफावनानै लायोबा बे गोरोन्थिया सोरनि रायजोफोर? माने गावनि आरो रावनिबो नङा, माने गावनि। आरो बिनिफ्राय देरसिन आरो जोबथा फस्थायनाय जेबो गैया होननानै साननांसिगोन आरो बिथांमोना। आरो जाय बाथ्राफोरखौ लानानै, जाय समफोरखौ लानानै बिथांमोननि जिउ सोलेराव क्रिमि माने फस्थायनाय फैगोन, बै फस्थायनाया बिथांमोननि जिउ सोलेरखौ माने भाइरास बायदि जाख्रेबबाय थागोन आरो रायजोफोर। बेयाव लेखा थां दिनै खाम्फा बरगयारी सार बिथांमोन आरो चन्दन ब्रह्म बिथांमोन ओरैबायदि साननो हनो गोरों आरो फिउचारनि बाथ्राफोरखौ बिथांमोना एसेबाबो एडभान्सै सानहरनो हायो, जायनि थाखाय प्रमद बन्दु बिथांखौ बिथाङा एकदम बिराद पइन्ट गोनां बाथ्राफोरजों रायदोंमोन। दा रायबाय, दा बिथांनि बुंनायाथ' जादों, दिनै फाइनालि जाजोब्बाय। आरो दा बेजों लोगोसे दिनै चन्दन ब्रह्म सारनि बाथ्राया दिनै मोगथाङाव जानाय लोगो लोगो आरो बेजों मा जालायखो, गावबो माने लास्ट पर्यन्त मोनसे बिराद गोथौ माने दैखर बोरायाव बारजुमफ्लांनानै बिथाङाबो UPPL दोलोजों माने सेस जाबाय आरो रायजोफोर। जों बुंबाय थादों थांनाय गोबां समनिफ्रायनो, जेब्ला चन्दन ब्रह्म बिथाङा UPPL दोलोआव जइन जायो आरो खाम्फा बरगयारी सार बिथांमोना UPPL दोलोआव माने जइन जायो, अब्लानो बुंदों माने चन्दन ब्रह्म आरो खाम्फा बरगयारी सारमोननि पलिटिकेलनि जेनाखि लाइफ केरियार माने धंस जाबाय होननानै जों गोबां भिडिअफ्राव बुंबोबाय थादों रायजोफोर। दा दिनै मोगथाङाव बेफोरबायदि जादों आरो दा दिनै बिथांमोना फस्थायमालाय मा जानो। दा आं मैयाबो मोनसे भिडिअ लाबोदों, जुदि खैफोद समाव असे लोगोखौ जुदि माने हेफाजाब होनो हायाबा, बै लोगोखौ माब्लाबाबो नोंनि खाथियाव माने थानो दाहो, माने सुजुग दाहो, चान्स दाहो होननानै मैयानो मोनसे भिडिअ बानायखांबाय आरो लोगोफोर। दा बिदिनो आरो दा दिनै बिथाङा ओरैबायदि खैफोदाव गोग्लैबाय, बे खैफोदनिफ्राय आरो बिथांमोना जोब्बाय। आरो बिथांमोना हाजारखि सिखारनो नाजा, बे सिनस्रि बायनाय जिबौआ माब्लाबाबो गोख्रैयै खारनो हाया, ओमफ्राय जिखुनु माने सिनस्रि बायनाय बुस्थुफ्रा माने खारनो हाया, सिखारनो हाया होननाय बायदि मोनसे अबस्था आरो समा बिथांमोननि जिउआव फैदों आरो रायजोफोर। दा माथो बुंबावनो लोगोफोर, नङा होमब्ला? जिखुनु गोरोन्थिया जायो, आङो गोरोन्थिखौ जाद्राया होनाखै आरो बयनावबो गोरोन्थिया जायो। सोरबा बिराद गोरों साननो हनो गोरोंनाबो माने जाखायो आरो माने गानफ्रावबो दङ, माने आलदा रोखोमनि गानफ्राव आरो गियान गोनां बुजिनाब्लाबो माने माब्लाबा बम्बाइ जाखागोन होननायाव आरो बे माने आलदा रोखोमनि माबा आरो डाइलग, माने बेयाव लांफाबाय आरो आङो। जेनेबा मा होननाय जादों बियो,
माने साननो हनो गोरोङाबो माब्लाबा माने माइनास सानफ्लाङोनो बेफोरबायदियाव बेफोरबायदि गोरोन्थिया जायो आरो दा जिखुनु सावरायबाथ' बिराद सावरायनो लुबैलै रायजोफोर ओमफ्राय मा होनो नोंथांमोनाबो मालाबा समाव लावद्रायलै आदा भिडिअ'आ एसे गुसुं खालाम होनहरलाय लाङो आरो दा बेखायनो माने माखासेखिनि मोजां मोजां पइन्टफ्रा माने थाथ'ला लाङो माने ब्रेकबो जाया नालाय बे इउटुबफ्राव आरो बेफोरबायदि आरो लोगोफोर जोङो मानाव गेदेर महिलारि सारखौ दिनैनि दिनाव माने थरसे अलंबारजों रुजुनो हायो रायजोफोर नोंथांमोनाबो एसे माने सिन्था खालाम आरो दिनै जोंनि BTCआव मानाव गेदेर महिलारि सारा जुदि जोनोम जायामोनब्ला जोंनि BTCनि हालोद आरो बर' जाथिनि हालोदा मा जागौमोन आं बेखौ नोंथांमोननो एसे साननो थाखाय माने बे भिडिअ'खौ बानायनाय जाहैबाय आरो लोगोफोर दा दिनै गोरोन्थिया जाया नङा जायो साफ्रोमनावबो जायो गोरोंनावबो जायो आरो रोङैनावथ' रोङै माने जाफ्लेबाय थाखायो आरो माने रोङैफोरखौ गोरोंफ्रा फोरोंनांगौ होननाय जायो आरो गोरोंफोरखौथ' रोङैफ्रा फोरोंनो हाया अब्लाबो माब्लाबा खेथ्रआव माने रोङैफोरनि बाथ्राखौबो खोनासंनांगौ गिदिर गोलावफ्रा होननानै आं सानो रायजोफोर हाजारखि गिदिर गोलाव माने साननो हनो गोरों मालाबा भुल जायो मालाबा बै लेखा रोङैयाबो माने साननो रोङो आरो गोरोन्थिफोरखौ बुजिनो हायो आरो फोरोंनो हायो आरो नंखायनो बे संसाराव गासिनोबो उन्दै गेदेर माने बयनिफोरबो बाथ्राफोरखौ माने एसे माने खोनायोब्ला साननांगौ आरो रायजोफोर दा बेफोरबायदि दिनै जायनि थाखाय खाम्फा बरगयारि सार चन्दन ब्रह्म बिथांमोना माने बिराद गाव गावखौनो गोरों गाव गावसिनिफ्राय जोबथा गोरों गैला प्रमद बुंदोंमोन बेफोरबायदि जोबथा गोरों गावसिनिफ्राय गैला होननानै बुंदोंमोन आरो गोबां गिदिर गिदिर डायलग होबोदोंमोन आरो दिनै फाइनालि बिथांमोननि जोबथा माने गोरोङा दिनै मानो जोबनायाव माने हां खंसेयावनो माने लांदां स्लिम जाखो रायजोफोर दा बिदिनो साननो हनो रोंनांगोन आरो दा जिखुनु रोङाबोफ्रामाबो अनेक बोसोन होलाबायबायलां रायजोफोर दा दिनै बेयावनो दोनथ'नोसै आरो गाबोन फिन खनसे लोगो मोनगोन आरो थैयागौमानि लोगो मोनगोन आरो खिन्थु मालाबा हाङा जुदि जोबथाबा माब्ला लोगो मोनगोन आरो लोगो मोनला बे बिदि आरो माने लावागौमानि लोगो मोनगोन रायजोफोर दा दिनै बेखिनियावनो दोनबाय थेंक इउ